Di गावनि लाइफखौ हगारोबा उन समाव 20 बोसोरनि उनाव नोङो दुखु हमनांगोन खाफाल हमनांगोन मा खालामनो नोङो ना एडमिसन लाफिननो हायो ना फरायफिननो हायो ना माबा मोनसे खामानि मावफिननो हायो बेफोरबायदियावनो जोंफोरनि गथ'फोरखौ जों बिहेराव गाब्रनायखौ नुनो मोनो। दाखालि बावै भटखौ सोरनो बिजित सारनो ना प्रमद बर' सारनो बेनिफ्राय नों राजखान्थि मोजां मोनो नामा थाखा फैसा नाङा नोंनाव जायो आरो गाज्रि साननाय हनायफ्रा बेलेग बेलेग जायो थाखा फैसाखौ बबेयाव उरायनो बबेयाव मानो खुलुमबाय नोंनियाव गोबां सोंथि जागोन मोजाङै खोनासं हा राजखान्थिनि सोमोन्दै बेनिफ्राय दा सोङिनि आगोलावनो आं फंनैसो बाथ्रा बुंग्रोनि क'क्राझारजों दाखालि बावै चिराङावबो गोबां दावराव जाबाय बेनिफ्राय मैया मोनसे निउस नुनो मोन्दों गुबुन हारिनियाव हाथियार मोनलायनाय आंथ' सानो दा क'क्राझारजों हाग्रामा सारखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जेब्ला बर' जोंनियाव हाथियार हमग्राफोर दङमोन अब्लानिया जोंनि बर' एरियायाव आर्मि दंमोन नलबारि धुमधमानिफ्राय लानानै ओरै टटेलि बरपेटाजों बङाइगाव चिरां क'क्राझार दा जोंनियाव आर्मि गैला दा आंथ' सानो हाग्रामा बिथां सारखौ खावलायनो लुबैयो सरकारजों रायज्लायफिननानै दा जोंनिया बर'फोरनियावथ' हाथियार हमग्रा गैखाला दा गुबुनफोरनियावसो बेफोरबायदि हाथियार मोनलायदोंब्ला जोंनि बर' जायगायाव अब्लाथ' मोनथामल' कम्पानि दोन क'क्राझाराव मोननै चिराङाव मोनसे अब्लानो सब स्रि जाजोबलांगोन आं बेखौ खावलायनो लुबैयो आरो जोंनो आर्मि नांगौ जोंनि जायगायाव सोर बबे गुबुन हारिनि मानसिफोरा बबाव मा हाथियार लाना मा गरम गरम मा देखायदो आर्मि दोनलाय आर्मि लाबोफिननांगोन बड'लेण्ड एरियायाव दा जियानो जा सोंथिया बेनो दाखालि बावै भटखौ सोरनो बिस्वजित सारनो ना प्रमद बर' सारनो हाया खोन्थानो हाया बेनिफ्राय जियानो जा खोन्थानो हाया नोङो होदो नों सोरनोबा आं मिथिगौ उनाव खोन्थासिगोन आं रिजाल्ट ओंखारबा खोन्थागोन आं नों सोरनो होनाय बेनिफ्राय नों राजखान्थि मोजां मोनगोन ना मोना राजखान्थिखौ आं मोजां मोना दानिफ्रायनो ना आगोलनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो राजखान्थिखौ मोजां मोना आङो राजखान्थिखौनो मोजां मोना मोजां मोनखाया आङो राजखान्थियावथ' दिनैनि दिनाव जानांगौ बेनो दङ सोरनोबा रां रुफा होनोब्लाबो थाखा फैसा होनोब्लाबो मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनैनि दिनाव राजखान्थि मानो मोजां मोना राजखान्थि इमान मोजां राजखान्थिया थाखा फैसा गारि गिदिर गिदिर हा बायनाय न' लुनाय एसेबां मानसिफोरखौ नुवाखै साखाथियाव राजखान्थिजों थाफानानै लिडारफोरजों थाफानानै खामानि मावनानै जाबायदि गिदिर गिदिर हा हु न' बां मानो मोजां मोना नोङो ना थाखा फैसा नाङा नोंनाव नाङा आंनो थाखा फैसा जानो आन्था मोनबानो जायो नोंनो थाखा फैसा गावनि आन्था सोलिनो आन्था गाननो आन्था मोनबानो जायो आंनो एसेबांखौ नाङा बांद्राय थाखा फैसा थाबा मानसिया गाज्रि जायो बाहेराव बेरायनो दुनियायाव बेरायनो मोनो मालाय थाफाग्राफोरानो मालाय दुनियानि बाहेराव गिदिंगासिनो थायो खामानि मावनानै नों लुबैया थाखा फैसाखौ नाङा थाखा फैसाखौ नांनाया नांगौ खिन्थु इमान बुरजा नाङा आरो माने निजेनि आन्था निजेनि माने गांनाय उखैनाय सुखु दुखुखौ सुफुंनो हानाय खिनि थाबानो जायो आरो माने बांद्राय थाखा फैसा थाबा मानसिया गाज्रिसो जायो माबायदि गाज्रि जायो आरो गाज्रि साननाय हनायफ्रा बेलेग बेलेग जायो थाखा फैसाखौ बबेयाव उरायनो बबेयाव मानो बिदि जालाङो आरो मानसिफोरा बेखायनो आंनो बारा एसे थाखा फैसा बुरजा नाङा आरो दा दिनैनि जोंनि बर' समाजाव राजखान्थिखौ लानानै उन्दै गथ'निफ्रायबाबो फेसबुकाव दावराव माने उन्दै गथ'आबो राजखान्थिनि बाथ्रा बुंनानै फेसबुकाव लिरो रायो इउटुबफोरावथ' दा बुंसै उन्दै उन्दै गथ'फोराबो माने आं उमुखौ मोजां मोनो उमुगा गाज्रि माने बायदिसिना जोंनियाव सोंखारिलायनाय अयथासार बारा उन्दै उन्दै गथ'आबो गिदिरखौथ' बाद दोनदो उन्दैयाबो नों मा सानो नोंथ' राजखान्थिखौ मोजां मोना नालाय नों मा सानो बेफोरखौ नुनानै आं मोजां मोना आरो माने बिदि नांलाय खमलाय दावराव दावसि जानायखौ लुबैया माने गावजों गावनो बिदि दावराव दावसि जाबाय थायोबा बोरै जागोन बेबायदि आरो बेखायनो आं मोजां मोना आरो नांलाय खमलाय दावराव दावसिखौ जाय जियानो देरहाया मानो इ देरहाबाबो जोंनिनो हारिनो नालाय मानोथो एसेथ' नांलाय खमलाय खालामबाय थानांगौ माथ्र हारिनि मोजां खामानि मावबानो जायोना हारिया मोजां जालांबानो जायो आरो गावजों गावनि नांलाय खमलाय जाबाय थायोबालाय गुबुनालाय जोंखौ मिनिगोनसो आरो गुबुना जोंखौ चान्स मोनगोन बिसोरनि हारिनि गेजेराव खौसेथियानो गैया खौसेथि गैयाबासो गोरलैयैनो फेजेननो हागोन बिदि होननानै आरो जोंनि माने दुरबलथा उइकनेसखौ बिसोर मिथिनानै मोनो आरो बेखायनो आं माने नांलाय खमलाय दावराव दावसि बिदि सोरखौबा रायनाय सोरखौबा सोंखारिनायफोरखौ मोजां मोना आरो माने उन्दै उन्दै गथ'फोर मा साजेक्सन होगोन नों एसेबां गथ' उन्दैयाबो नांलाय राजखान्थिनि बागै बिसोरनि
बिसोर उन्दै गथ'फोराथ' राजखान्थियाव नांलायनो बा राजखान्थिनि बागै जेबोखौनो मिथिया बिसोर नायोल' उमुगा देरहानांगौ बाट गावनि खामानिया मा बेखौनो सानस्लाबबावनो हायो गथ'फोरा दिनैनि दिनाव माने फेसबुकआव नांलायनायखौ नुनो मोनो दानि गथ'फोरखौ नों मा साजेसन होनो दानो मोजां साजेसन होगोन नोंखौ आजिखालिनि मानसिफोरखौ बुजायना लाब गैयालाय सबबो रोंखागोन होननानै कमेन्ट हरो होमबालाय नों सोरखौलाय मा बुजायनो बिदि आरो गावनि बिमा बिफानि बाथ्राखौनो खोमा लायाबा दानि गथ' गथाया आरो जोंथ' मालायसोना बिदि आरो बेखायनो आं बुजायनो लुगैया बुजायनानै गाज्रि मोनजानो लुगैया आथिखालनि गथ'फोरखौ नों माने मोजां बाथ्रा बुंनानै बुजायनानै माने गाज्रि मोनजानो लुगैया आरोना लुगैया मानो होनबा बिसोर मोजां बाथ्रा बुंनायखौ बिसोर गाज्रिसो सानना लायोना गोरोन्थिसो सानना लायोना बेबायदि सोरबा बुजायनो फैदो बिराद गोरों देखायनो फैदो बिदि होननानै साननासो लायोना बिदि आरो बेखायनो बाथ्रा खोमालायिफोरखौ आरो बुजायनानै गावखौनो माने असनमान खालामना लानो बेनि थाखायनोथ' गोबां मानसिफोरा दा बुंनो फैयाना मानो होनबा सोरखौबा मोजां बाथ्रा बुङोबाबो बेखौ असनमानसो खालामगोन ना बिदि आरो बेखायनो गोबां मानसियानो दानिया नुनानै सिरि सिरि थायो आरो बेनो आरो जाहोना बिदि रावखौबो बुजायनि जाहोना बेनो आरो बुजायबाबो गाज्रिसो मोनोना नों दा बबेबा गामिफोरावबो बा सोरबा गथ'फोरखौबो नोङो जौ लोंनो नाङा मोजां फराय मोजां माबा होनबाथाय नोंलाय मा मिथिगौ होननानैसो नों उल्थायै होनजागोन आरो अब्ला बिदि होनजास्लायस्लाय होनबा गावखौनो मानो बिदि गुबुननि नोजोराव मानो असनमान खालामना लानो बिदि होननानै ओंखायनो मानिबासो मानसिया बुजायनो लुबैयोना आरो खोथाखौ मानियाबालाय नों बुजायनानै मा लाब जेबो बेसेन गैयाना बेखायनो माबा मोनसे नुयोबाबो जेबो होननो गोसो जाया दा नङा उन्दै समाव गथ' मानसिफोरा बुजि मोना लाइफनि बागै जेरै सासे मानसिया 20 बोसोरनि सायाव थांगोन 22, 25, 28 जाय बाथ्राखौ उन्दै समाव बुजि मोना अख्रा जायो मालायखौ रायो माने मालायनि बाथ्राखौ खोनासंनाय माने लाइफखौनो बुजि मोना हा जेब्ला उनथिं थाक्कायोना लाइफखौ अब्लानिया बुजि मोनो बुजिबाय अब्लानिया बे उन्दै गथ'फोरा दा नोङो लामायाव जमा गथ' फिसा सिगारेट सोबबाय थागोन हा बिसोर लाइफखौनो बुजि मोनखो नालाय लाइफखौ बुजि मोनिखायसो बिसोर सिगारेट सोबदो जुमाय लोंदो ना बे गथ'फोराबो जेरै दा ड्राग्स जाना थैदो 16, 17, 18नि गथ'आ ड्राग्स जाना थैदो लाइफखौ बुजि मोनाखै नालाय बेमारनिफ्राय मोनदो थैदो बाट बे गथ'आबो 25 बोसोरनि सायाव थांनानै ना जेब्ला लाइफखौ ओरैबायदि धाक्का होयोना सब बुजिलांजोबो नों माला मा मोजां बाथ्रा बुंदोंमोन बेनि गोसोआव नाङो आरो मोनसे समाव आं बेफोरबायदि मावबोबाय दिनै आं बेफोरबायदि जानांबाय गासैनिबो गोसोआव खिन्थु नाङो मोनसे समाव सम फैयो आरो टाइम फैयो खिन्थु समा दे बारग'लांबाय सम बारग'लांनायनि उनाव नोङो गावखौ रियेलाइज खालामनानै नोङो मा जानो नोंनि खामानियानो गासिबो थालांजोब्बाय बिदि आरो बेखायनो गावसो दुखु मोनहैयो आरो बेनो आरो बाथ्राया गावनो दुखु मोनहैयो आरो बेखायनो सम थानायावनो बुजिनो नाजानांगौ बुजिनो सोलोंनांगौ जेनेबा अखा थांखांनायनि उनाव नों खफ्रिखौ हमबा जागोन आरो अखा हाबाय थानायावनो नों खफ्रिखौ हमनो रोंनांगोन साथाखौ हमनो रोंनांगोन नोङो जुदि नोंखौ हमनो रोङाबा नों सिजाजोबगोन लोमजानोबो हागौ नोङो लाइफआबो बिदिनो थिग सम थानायाव नों गावनि फरायनाय गाव मा खामानि मावनांगौ गावनि लाइफआव नों मा जानांगौ फिउचाराव माबायदि खामानि मावनांगौ बेखौ साननो रोंनांगौ आरो बेखौ साननो रोंनानै जिउआव दावगानांगौ अब्लाथाय नों लाइफआव नों खुसि थांना थानो हाबाय आरो बेखौ साननो रोङालासिनो नों जुदि जिउखौ जुदि आद्रा खालामनानै बेफोरबायदि एकदम जुवाजों गेलेबाय थानानै जुदि गावनि लाइफखौ हगारोबा उन समाव 20 बोसोरनि उनाव नोङो दुखु हमनांगोन खाफाल हमनांगोन मा खालामनो नोङो ना एडमिसन लाफिननो हायो ना फरायफिननो हायो ना माबा मोनसे खामानि मावफिननो हायो बेफोरबायदियावनो जोंफोरनि गथ'फोरखौ जों बिहेराव गाब्रनायखौ नुनो मोनो आरो बेखायनो गावनि साननाय हनाया मोजां जानांगोन बुजिनो नांगोन बिदिया सोरबा बुजायनायखौ खोमा लानो नांगोन बिदि सोरनिबा गेदेर मानसिनि बुजायनाय सोरनिबा बिमा बिफानि बुजायनाय सोरनिबा टिचारनि बुजायनाय बेफोर बाथ्राखौ बुजिनायखौ खोमा लायोबा आरो नों जिउआव मानसि जानो हागोन आरो अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द